Hello, good evening everyone. Welcome back again. माबोरै दं लोगोफोर? So आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ नैबे समावहाय लोगोफोर आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे आंनि चेनेलावहाय समायाब्लाबो फैफिनबावनाय जाबाय थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना थ' बिदिब्ला बांद्राय गोलाव खालामनो सानाखै जोंहा दा साननैसो गोबांथार पलिटिक्सनि भिडिअसफोर गोबांथार ओंखारगासिनोखा थ' गुदुं गुसु आपडेट्सफोरा फैबायानो थाखासिगोन जेन' हक आङो नैबे समावहाय दिनै बांद्राय बेबायदि पलिटिक्सनि सायाव बुंनो सानाखै बा आङो दिनै बेबायदि पलिटिक्सनि भिडिअसफोर लानानै फैनाय जायाखै आरोना लोगोफोर नैबे समावहाय आङो आपडेट्स लानानै फिन खेबसे फैफिनबावदों थ' बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा PM किसान 19 नाम्बार इनस्टलमेन्ट जिथुनाखि फैनो थांगासिनो दङ थ' EKYC खौ खालामनानै लायोब्लानो जाबाय थ' जायफोरा बेबायदि पेन्डिंफोर जानानै दङब्लाना थ' EKYC खौ जोङो खालामनानै लानांगोन नङाब्ला जोंनि एकाउन्टआवहाय बेबायदि फैसाफ्रा क्रेडिट जायाबो जानो हागौ आरोना थ' एबारावहाय गोबांथार बेबायदि दानजागोनखौ जोङो मिथिनो मोनखादों थ' दा जोङो नेनानै थानांसिगोन आरो जानुवारि मासावनो जोङो 19 নম্বৰ কিস্তিखौहाय मोनगोन होननानै मिथिनो मोनदों आरोना এইবাৰ দেশৰ কোটি কোটি কৃষকক দিলে ভাল খবৰ নতুন বছৰৰ প্ৰথম সপ্তাহতে লাভ কৰিব প্ৰধানমন্ত্ৰী কিষাণ সন্মান নিধি আঁচনিৰ ধন এই মুহূৰ্তত বিস্তৃত খবৰ আমি আপোনালোকক জনাবলৈ চেষ্টা কৰিম এটা বিশেষ খবৰ এটা ভাল খবৰ দেশৰ কোটি কোটি কৃষকক ভাল খবৰ দিলে মোদী চৰকাৰে আমি জনাই আছো মোদী চৰকাৰে দেশৰ কোটি কোটি কৃষকক ভাল খবৰ দিলে নতুন বছৰৰ আৰম্ভণিতে অৰ্থাৎ প্ৰথম সপ্তাহতে প্ৰধানমন্ত্ৰী কিষাণ সন্মান নিধিৰ ধন লাভ কৰিব PM কিষাণৰ হিতাধিকাৰীলৈ ভাল খবৰ জানুৱাৰী মাহৰ প্ৰথম সপ্তাহতে সোমাব প্ৰধানমন্ত্ৰী কিষাণ সন্মান নিধি আঁচনিৰ 19 নম্বৰ কিস্তিৰ ধন थ' जोंनो समा खिन्थागोन जानुवारियावनो जोङो बेबायदिनो गिबि सप्तायावनो थ' जोङो मोननो थांगासिनो दङ 19 नाम्बार इनस्टलमेन्टखौहाय लोगोफोर थ' जोङो वेट खालामगोन आरो बांद्राय बेबायदि गोबाव गैलाना थ' बे मासा जोबोब्लानो 19 नाम्बार इनस्टलमेन्टखौहाय मोनगोन थ' बेखायनो जोङो थाबैनो दासिमबो जायफोरा बेबायदि EKYC आपडेट्स खालामाखै थ' खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना थ' लोगोफोर आङो दिनैहाय भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै आङो बेसेखिनियावनो फोजोबगोन भिडिअखौहाय थ' बेबायदिनो आपडेट्सफोर मोनोब्ला आङो लानानै फैनो सेस्था खालामगोन थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय